First of all to जोंनि EM सार बर'न बसुमतारी सार बिथाङा बिराद मोजां मोनसे पार्क खुलिदों जोहोलाव मामोनथाय पुरी पार्क सरि जोहोलाव पुरी पार्क खुलिदों बर'न बसुमतारी सार बिथाङा जोबोद मोजां नांदों फैनानै आंखौ बेवहाय एसेबां मोजां मोनसे प्रग्रामाव बा दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ बेवहाय लिंनायनि थाखाय सार बर'न बिथांनिसिम आं जोबोद साबायखर बावहरो जोबोद मोजां मोनसे जायगा फैनानै जोबोद मोजां नांदों नोंथांमोनाबो जाहाथे फैयो बेवहाय आरो गथ'फोरनि थाखायबो आरो एडाल्ट्सफोरनि थाखायबो बिराद मोजां टाइम स्पेन्ड खालामनो बा सोरबा माने बिराद माने क्रिएटिभ माइन्डनि मानसिफोर थायो बिथाङाबो बेयाव फैनानै माने खन्थाइ मेथाइ जि माने साननानै सुजुनो हायो मोनसे माने बिराद माने निजोम प्लेस होननानै बुंजायो आरो बिराद मोजां नांगोन फैनानै आंबो बिराद मोजां नांदों उन्दै गथ'फोरखौबो बेरायनो लाबोजायो गेलेग्रा प्लेस दङ बिराद मोजां नांदों फैनानै जोबोद मोजां नांदों सार बिथाङा आंखौ लिंहरदों बेसिम बेनि थाखाय आं सारनिसिम रोजा साबायखर बेरायबाय जायगाखौ मोजां नांदों जिहेतु नोंथाङा गोबां जायगा बेरायबाय नाथाय दिनै बेहाय जायगाखौ मार जोंनि जायगायाव होनोब्लाथ' आं बिदि थांफेरनो मोनाखै जेरावबो बिदि मोजां नुफेराखै प्लेस बेनो फार्स्ट टाइम मोजां नांदों बिराद माने पिस नांदों आरो फैनानै रायजो राजा गासैबो जिहेतु ओरैनो थानाय गोदान बोसोरनि गासैनिसिमबो 2023 मायथाइनि आङो गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरबाय जाहाथे जोंनि गासैबो सुबुंफोरनि जिउआव गोजोन खुसिया साग्लोबफैयो दुखु दाहा दाफैथों बे 2023 बोसोरा बेखौनो आङो इसोरनिसिम आरज गाबो आरो मा बुंनो बेखिनिनो गोदान बोसोराव जिहेतु नोंथाङा मा मेथाइ जिहेतु सुजुखौ नैबे गोदान बोसोरावथ' मलेन नार्जारी आदा बिथांजों दोंसे गोदान निउ इयारनि मेथाइ दिहुनदों ओमफ्राय गुबुन निउ इयारनि प्रजेक्टथ' गैथ'आ बे मोनसेयानो आरो बाखि रमान्टिक बिदि मेथाइ दिहुननाय जादों आरो खोनासंनो मोनगोन सानैसो उनाव ओंखारनायाथ' माने प्रडिउसारनि सायावसो आं खननानै होदों आंखौ खन होदों नालाय प्रडिउसखौ आं गावनो खालामाखै साननैसो थानानै खालामगोन सानदों बैसागो समावसो बानायगोन सानदों आरो गावनि खिन्थु दायो गुबुननि प्रजेक्ट सोलिगासिनो दङ गेजेर गेजेर डुएट सं थेंक इउ